मैया जिथु गाहाय गिबि मन्थ्रिनो बेखौ गानहोनाय जादों। ससियेल मिडियायाव नुदों, बेनि फट' फैनाय नुदों। दा आर'नाइयानो जा बा नोङो असमियानि बिहु गामसायानो जा बा सोरबा सेलें सादर लायो बा बेखौ गुबुन गुबुन माहारिया गावबा गाव माने बेबायदि फालि गामसा बा हारिनि मोनसे सिनायथिनि नेरसोन दङ। आरो आर'नाइया जिहेतु जिआइ टेक मोनबाय, दा बेखौ मुलुगनां गासै लेभेलाव दिनै आर'नाइया अनसायजादों। मुलुगनि मानसिफोरा बेखौ बर' हारिनि आर'नाइ होननानै दिनै सिनायबाय। दा बे आर'नाइनि गुबै जि आइडेन्टिटि, आर'नाइनि जि गुबै जि बिनि सिनायथि आरो बे आर'नाइनि जि अरिजिनेलिटि, बेखौ जों बयबो मेनटेन खालामनांगोन। आरो बेखौ गुबुन गुबुन गाब होनानै, गुबुन गुबुन बेयाव महर होनानै जुदि आर'नाइखौ दायोब्ला आर'नाइनि जि जोंनि बर' हारिनि जि आइडेन्टिटि, बे सोरनिबा पार्सनेल आइडेन्टिटिनि बाथ्रा नङा, बेयो सोरबा इन्डिभिजुवेलनि बाथ्रा नङा। दा बेखायनो आइडेन्टिटिखौ डाइलुट खालामनाङा, आइडेन्टिटिखौ जों मेनटेन खालामनांगोन। जाय जेखि थाया मानो, जाय जेराव जि मावा मानो, जिखि दल जिखि हानजा खालाया मानो, जिखि माने आदर्शनि बेक्ति जाया मानो, आर'नाइया आर'नाइ हिसाबै हारिनि आइडेन्टिटिखौ लानानै जोङो बेखौ प्राउड खालामो। आरो बे प्राउडनि जि मोनसे रेसपन्स आरो प्राउडनि जि रेसपेक्ट, बेखौ बयबो मेनटेन खालामनाया बयनिबो बिबान। दा बेखौ नोङो गुबुन गुबुन गाब होनो हायो, गुबुन गुबुन फिउजन होनो हायो, नाथाय फिउजन खालामनाय लोगो लोगो, गाब होनाय लोगो लोगो, गुबुन गुबुन बेयाव आगर आरो महर होनाय लोगो लोगो बे आर'नाइ जानानै थानाय नङा। बेयो मोनसे मा होनना बुङो, फेब्रिकेटेड आरो बियो मोनसे डाइभारसन लेभेलाव सहैगोन। अब्ला आर'नाइनि जि गुबै मुल्य, बिनि जि गुबै ओंथिमोन, बियो थानाय नङा। दा बेखायनो जायफोरा बेबायदि खालामदों, बिनि सायाव सानफिननाया मोजां। आरो बेबायदिया जाहाथे जाया, आर'नाइनि जि महर, बिनि जि आगर, बिनि जि जोंनि बिनानाव, जोंनि आब', जोंनि बाजै, जोंनि आइमोना जेखौ दायो लुयो, जेराव आगर एरो, बेनो जोंनि गोथारथि। आरो बे माने ट्रुथ आरो बे जि रेसपेक्टनि जि मोनसे आइडेन्टिटि, बेनो माने बयनिख्रुइबो गोजौ मासियाव। बेयाव आरो माबा माबि एरदेरनानै होयोब्लासो सोरबाया मोजां मोनगोन आरो बेजोंसो साबसिन जागोन, बे बाथ्राफोरखौ साननाया थारैनो गोरोन्थि होननानै आं बुंनो सानो। बिनि थाखाय बयबो रेस्ट्रेन जानांगौ। आं बेखौ माने खोब माने मोजां आरो गोसो गोरबोजों आं खावलायदों।